Fai लोगोफोर माबोरै दङ? डाइरेक्टलि नोसै ना मोनसेबाव गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नालेंखर दानगासिनो नालेंखर जानो नागिरदों जों ओरैनो जास्ट सिम्पोल ब्लग स' नायलांबाय थायोबानो जाबाय जों माबायदि दाननानै जायो नालेंखरखौ एकदम मारै दानो नायलाय रागा जोंनानै दाननाय बायदि दानो मानसिखौ एखेबारे गोसो होथाबदों आरो थुंग्रायनानै माला राखां नालेंखरा मासि फिसा माबासो नामा गोरान मा होनो मोनजिरा मोननो थाङि सिखाया गबाय नामा बुथुला ओइ मिन्थिगौना नै नालेंखरा माथो इमान गिदिर गिदिर दंमोन ओइनियावबो फांसेयावबो मानोथो ओमफ्राय बेखौ फिसा फिसाखौ हानखोदो थेफाफाखौ एसे गिदिरखौ जाहोबानो जायोमोन जोंनो दे मोजां दान It's welcome watcher. I see. Karena लोगोफोरा एकदमबारे मबाइलखौनो दामि लानो हालालै नै केमेराफ्रानो मोजां नङा एकदम ल' क्वालिटि भिडिअ ल' क्वालिटि मानसियाबो संसाराबो जिबनाबो मा होनबावनो एकदमबारे ल'खा आरो नोंनाथ' एडमिसना कुमारखेरायावनो जाबायना दाख्लैनो जादोंमोन ना बावदोंसोमोन आं सिंगेललै सिख्लाफोर सेंग्राया जायाखैलै हेन्डसामथारनो स' सोरबा पस्ट खालि माबाबा जेनेबा लानो हागोन आरो जंखायदोंसोलै लोगोफोर नङा इबायदि नङा माने उन्दै गथ'सो दासो फार्स्ट इयाराव फरायनाय बेफोरबायदि साननो हाथ' आरो ओरैनो जास्ट जकिं सम फैबा जागोन आरो ना मालाय मोनसे सम फैयो नालाय बयहाबो ओरैनोथ' जा जेनेबा मावनाय खामानिखौ मावनाङि समावनो मावना लायोबा माने उनाव खुद्रिनांगौ जायो जेनेबा खुद्रिनायथ' नङा मा होनो उनावसो जेनेबा हांमा सरनांगौ जायो आरो हारसिं जाजोबनो हागोन दुसु माने इमान फिसा नालेंखरा मा फिसा मा फाथिजात ना मा होनो इदिखौ बदियासो माबा गिदिर बै माबाया गैया मेलेमा अ माय गड लोगोफोर जेब्लाबो फरायनायखौ उन खालामनाङा दै गारलांनाङा एकदमबारे दाथ' लकडाउन मा एसे मोजाङै गोसो होनानैनो फराय आरो जास्ट एगजामा अनलाइन जाबा मालाय मा जानो जियानो जा मोजाङै माबा खालामनानै होबानो जाबाय एगजामफोरखौ मोजां फरायनानै मोजाङै लिरबानो जाबाय अनलाइनबाबोथ' लिरखानांगौ नालाय पिडिएफनि जोहै जायानो जा मोजाङै लिर मोजाङै फराय मोजाङै हो आरो एगजामफोरखौ लकडाउन होननानै बिदिनो जेराव मेराव बेरायलाबायनाय माबालायफोरखौल' खालामनो सिमां नुबाय थानाङा जेनेबा बेरायबो फरायबो दाथ' नै खुलिफिनसिगोन ओइ गेसावसो नामा औ नेक्स्ट Hey, Taiskudan. No, I need to look this. Oh my god, this is that. Hey, karo dekho. Ikut mari jangan. Kanait. It's kanait. That terus tuh ya mana. Asli. Hey, lu sampai naik man. Gelap video mana kalian mana? Gesau sudah lagi bermain Taisya. Ini sama aja ya naik nasi. Nunggu sana. Hai. Hey, Taisy sasi jaga sih boleh. Nalengkor. Deh, jangan jangan. Iman dan kakai. Iman jangan. Ikut. Ayo. Akhirnya jadi sidana. Nalengkor daner kali ini nalengkor kuji daner nih. Daner sini mana? Deh jadi. Nalengkor kuji daner nih. Oh, ini daner lah. Korok ini daner gua. Oh, isi kuji daner lah. Ini apa ya? Gezer pun dosen kayak. Hara nama nih. Jadi na. You can cut. You can cut. Yeah. 사람들아 락시야 생각하는 그 깐 건데. Di dandu mambar. Tahu zanin lube. Iji dana lina lengkorku. Masih banai dana nalai masih mau nene. Macam mana bro? Anjing weh. Ses dan please bay nih mah. Komen cuma nih mah iji dana ini. Jing baru dana nih boleh usah mana? Ingat bra nih. Toko dana lain nih. Forget this. What? Boleh kau dah. Iji dana mana? Ini. Gubur kan roy, naik jidan ba, lepas. Sana meladan hari. Uri mah hari bro. Oh, like that. Disu mau nunggu mana kamu? Ambo banyak. Siapa pun aku ni.
मोनासिबायलै लोगोफोर सान हाबसिगोन दसे बावबाय बिदि दानलाय आराम सिखाबो सोनांगौरा एसे गाव दानखाद्रायथारो बैसागुनो रंगिना संगिना फैलायथारबाय माला लोंग्रा गिलास गुन थांलायबाय इनि दैया मोजां जाया मिथिगौना नोङो आं लोङो ना I drink you will drink दानख'ना लोंदों बोरै लोंनांगौ केमेरायावसो नांफैजोबसिन खोमा नै ओरै दानख' लायदो लोंनायावसो जाबाय ना दै मा जानाखै दे लों जायाखै एसे गोदोनायाव नांजोबबाय माथो गोथाव नङा माबायदि गोबाब आं ओंखायनो नोंखौ लोंना होनखादोंना दे दानफिनदो दे गैला माथो दं होथारबाय दे आसोला गोगोनो लोंलालै है लेथ्रा बुस्थुखौ मानो लोंबाय थादों गोगोमोन नायलाय गिलाससे जागोन दहायो ना नालेंखरानो इमान फिसा थोनाय नङा ओमफ्राय जानायाव मार गोथाव दे आं दहाय गिलास जादों नांगोन मोजां दानदो दे गोरलैसो नामा गैया है गोराना दाननायावसो गोरा जानो प्रब्लेम जादों बुग्रोना लानांगौलै बुस्थुआ दानगासिनो जोंना स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मानो नायथारा मोजाङै आंनि भिडिअसफोरखौ आंनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आंथ' इसां मोजां नंथारै भिडिअ हगारा माथो अननानै प्लिज हेफाजाब हो चेनेलाव थांनानै आंनि भिडिअसफोरखौ गासिखौबो नायजोबबानो जाबाय स' आं ब्लग होयो बांसिन ओरैनो ओमफ्राय सिगां फार्स्ट टाइम सायरि बानायोमोन आं वाट्सएप सायरि बानायनानै हगारोमोन आरो इउटुबाव ओमफ्राय दा बांसिन ब्लगिं होयो मानो होनबा आंहा इसां माने फार्स्ट टाइम आं माजोंनो बानायदोंमोन आरो जेनेबा वाट्सएप स्टेटासखौनो बानायग्रोदों ओमफ्राय उनावसो ब्लगिं लाना फैदों ओमफ्राय ब्लगिंखौनो एसे कन्टेन्ट बायदि बानायनानै लाबाय आरो बेखौनो बिदिनो ब्लगिं बानायनानै हगारबाय थासिगोन स' नोंथांमोना ब्लगिं नायनो गोसोबा आंनि चेनेलनि भिडिअसफोरखौ नायनो हागोन ओमफ्राय जा नायो दा नायबाय थादों बिदिनो नायलांबाय थानो हागोन आरो ओमफ्राय बिदिनो भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय ब्लग भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथार आरो ओमफ्राय बेल आइकनखौबो दाबायनानै ला ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आरोना स' नोंथांमोना बे खामानिखौ मावोब्ला नोंथांमोनसिम जोबोद गोजोननाय थागोन माने नोंथांमोननि अननायावसो इउटुब चेनेला जेनेबा सोरनिबा इउटुब चेनेला थांनानै थायो गोजौ फारसे जौगालाङो अन्नानै नोंथांमोना हानायसेबां हेफाजाब होलायलायोबा मोजां जागोन आरोना थ' सिम्पोलसोलै भिडिअआ बेनो आरो ओरैनो टाइम पास थास्लायस्लाय बेखौनो जानाय भिडिअ बानायबाय आरो जानोलाय गोथाव खिन्थु नालेंखरा फिसा मानि थाखाय फिसा जादों मिन्थिया माबायाथ' फिथाइयाथ' गिदिर गिदिरानो थायोनो ओमफ्राय माने इयो बिदि फिसा फिसा जालांनायमोनथाय मोनजिरामोन खोमा जानायखाय एफा बुरजा जाबाय आरो ओइ सानसुलि नै जानो होननाया लांफै हा लांफैनो गोथाव जानो जाबाय थाइसे गेसावसोमोन ओमफ्राय माबाबाय दहायनो थाइसेया मोजांमोन जानोलाय मोजांखा बेनोलै बाय बाय गोजोन्थों